फरायसाफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे गिदिर फोसावथाय होयो। फरायसालिनिफ्राय साइकेल आरो स्कुटि मोनगोन दानिया साफ्रोमबो फरायसाफोरानो। मेट्रिक आनजादखौ उथ्रिखांनानै मुं थिसनखांनायनि उनावनो लोगोनो मोनगोन 10,000 रांखौ। हायर सेकेन्डारिखौ उथ्रिनाय फरायसाफोराबो 15,500 रां मोनगोन आरो बिए आनजादखौ उथ्रिनाय फरायसाफोराबो 15,000 रांखौ मोनगोन। नाथाय साबेसे फरायसाफोरा मोनगोन बे मुलाम्फाखौ? दानिया साफ्रोमबो फरायसाफोरनो बे सुबिदाखौ होनो हागोन। बे सुबिदाखौनो होगोन। साफ्रोमबो फरायसाफोरनि थाखाय बियो मोनसे गिदिर आरो गोजोनथाव खौरां। साइकेल आरो स्कुटिजों लोगोसे फरायसाफोरनि एकाउन्टआव रांबो हाबगोन। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर फोसावनाय। साफ्रोमबो फरायसाफोरखौ फरायनायाव हेफाजाब खालामनो थाखाय बे थिरांथाखौ लादों। साफ्रोमबो फरायसाफोरा साइकेल आरो स्कुटिजों रांबो मोनगोन। फरायसाफोरा थाबैनो बे सुबिदाखौ मोनगोन। नंगौ, गासैबो फरायसाफोरानो बे सुबिदाखौ मोननो हागोन। मेट्रिक आनजादखौ उथ्रिनाय फरायसाया मुं थिसनखांनायनि उनावनो 10,000 रां मोनगोन। हायर सेकेन्डारिखौ उथ्रिनो हानाय फरायसायाबो 12,500 रां मोनगोन आरो बिएखौ उथ्रिनाय फरायसायाबो 15,000 रां मोनगोन। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिं, हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101 008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।